थांनाय 22 तारिखनि घटना सारिखौ जों खोनामानि पारानि बर' उकिलपुरी कालाबारि कासे जागा थांलायजा सारिखौ तपसा मलजाराव जे थुनाय आनि सालि मुतलखा देबर बना बिनि दा आपन दा फाइ रेप फाइनेंस चेष्टा के एवं रेप फाइनेंस बथुङै मा ततराव सेबखा फुङाइ सिं खबर मोनखा मामा बोले जों थांखा बिनि साखाम हायमानुरै सासे बाजाराव थांखा लाङा बोरे दै बिना बस्ते मिया 23 तारिख ब रांचा लांखा मनि सिगांजों अनेक रिपोर्ट मांखा मनि सिगां ब कयेकबार रेप फाइनेंस चेष्टा खाके एवं 22 तारिख घटनाव बिनि न गानानि सिरि खुंबाराव खोनावै बनो आबाद थांगासिनो बययावबो आबाद बिनि साइड आगिनो साइड पाबल सागिन ठीक है बिनि सादा लामाखौ कलेज फोरजों बथ' दङ